आदौ नानिया बेयावनो रेडि जानानै दंखायो थ' नानि थ' सना थ' आयो उखैथारबाय बुरि हदं दं खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थामखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजे भगवान महर लाना सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद नायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो लास्ट ब्लगाव दिन्थिखादों बबाय दंफैयो होननानै सोनाफोर धुब्रि लालियाफारायाव फैफिनलायबाय आङो आंगोनि गोबाय देरेव आरोना स' सोरबा दासिमबो बुजिस्लाबनो मोनाखै आंखौ नों अबेनि मारमोन होननानै सोङो आरोना स' आं बिजनिनि मारमोन बेयाव हाबा जाफैदों धुब्रिया लालिफारायाव आरोना दाबो सोङो माथो खालामनो ओंखायनो एन्सारखौ खिथाबावबाय आङो सोरबा डाउट थाबावनो हागौ बेनिफ्राय दाख्लैनि थांखांनाय ब्लग्सआव आङो थस' गारि बुथुमनाय देखायदोंमोन ना सनाफोर सोर दाख्लै जेरै गालांदों बिदिनो जाथ्रा गाना खुलिफिनसै नालाय सनाफोर बेखौ बेखेवफिननांसिगोनलाय माइया माने दहाय फुङाव न' सुदों नालाय ओंखायनो नै सियारफोरखौबो थिखोनानै दोनदों मानसि गैया बाहायनाय गैया नालाय थिखोनानै दोनो जोंहा बेबादिनो जय श्रीराम प्रभु जाथ्रा गाना जोब्बाथाय हुलुस थुलुस स्टेजखौ सिफायनांगौ जायो आरो जाथ्रा गाना सुरु जाबाथाय स्टेजखौ लागायफिननांगौ जायो आरोना स' बेनो स्टेज होननानै हमनानै लादो ओमफ्राय माने जै दुगैखांनो ओंखाम जाग्रोनाय जादों आरोना ओमफ्राय दासो रुमाव हाबनानै आङो बे खामानिखौ मावबाय आरो बिखुनजो संनानै दोननाय दालिजों थारुन ओंख्रि जाबाय आं बुदांनो जि उखैखाबायमोन नालाय जानाया जाबाय सनाफोर बनाया बबाय उन्दुथावथाव बनानै लाबाय उन्दुनोबो गोसो जाबाय माने देहायाबो हेरेसमेन्ट जाबाय नङा होमबा ओमफ्राय मा होनो रेस्ट लानायनि टाइम गैया लक्ष्मी मातानि फुजानि तैयारि खालामसै प्रसाद प्रसिद दानो गथ'जों गथायजों ओरैबादि भेजाल जागोन आरोना सनाफोर माया माखासे अबेबा थालिर बिलाइ लायनाय बेहेर बिलाइ हाननाय खामानिखौ मावगासिनो दङ ओमफ्राय आं माबार प्रसादनि खामानिफोरखौ एसे सुलि सुनानै लाखानोसै एसेबां टाइम जायाखै 2:30सो जाबायदां बुस्थुआहाय अब्लाबो जोङो रेडि खालामनानै लाखानोसै आरोना सनाफोर उफाय गैया स' सिगाङावनो आं उइस खालामगोन हेपि लक्ष्मी फुजा टु अल बयबो होखायो नङा होमबा लक्ष्मी मातानि फुजाखौ जों बांसिनानो होयो जिहेतु जोंहा लक्ष्मी जोंनो बयनोबो नांगौ खरे होयोना जोङो बे फुजाखौथ' मन्दिरफ्राव थांनानै हैलायलाया सोरबा आरो सोरबा होयो मन्दिरावबो ओमफ्राय सोरबा सोंदोंमोन आंखौ बिजनियाव लक्ष्मी फुजा जाया नामा होननानैहाय स' आं दा बुंस'नो हाथ'ला लक्ष्मी फुजा सानबेसे जागोन थांनाय जागोन ना जाया बेनि सोमोन्दै आं मोनथिथ'ला आरोना सनाफोर गोसोआथ' बिरलाङो बाट देहाखौबो नायनांगोन आरो टाइमनिबो खोथा दं नङा होमबा आरो गावनि दिगदारनिबो खोथा दङ बिदि बुंनानैबो थाजाया दिगदारनि गेजेरजोंबो माखासे खामानिखौ मावलांनांगौ जायो बा बांसिनैबाबो ओमफ्राय नायनोसै र' थाङोबा आपडेट होगोन आं दाबो खबर लाथ'वाखै जे लोखि फुजाया सानबेसे जागोन आरिगोन खमैबो 10-12 दिनाथ' थाखागोनानो मानो होनबा बेनि 15 दिनसोनि उनावसो दालाय माबा जागोन ना कालि फुजा थ' बेनि गेजेराव थाखायो आरोना अब्लाबो आं दा मोनथिथ'वा मोजां खबर लायाखै खबर मोनबाथाय नोंथांमोननोबो आं आपडेटखौ होगोन आरोना आपडेटखौ मोनबाथाय नोंथांमोनाबो थांनो हागोन फैनो हागोन बिजनि लक्ष्मी फुजायाव आरो आं थांबाथ' आंबो आपडेटखौ होखागोनानो दा मोनथिथ'ला सनाफोर आं हुलुस थुलुस खामानिफोरखौ मावनो सेस्था खालामग्रोनोसै प्रसाद मुथाफ्रा ओरै रेडि जानानै दङ बुदाबो नै ओरै सोबखानानै दोनदों मालाय धुप-धुना फिथाइ सामथाइखौबो मानो होनदेरो फिथाइ आरि होनबानो जायो नों फिसालायासो सामथाइखौबो जायो आरो होनबावगोनसो बेफोरखौनो एसे रेडि खालामसै आङो नोरै मन्दिरफोरखौ सुनानै दोनखाजोब्बाय बिमाया जोंना आङो बैयावनो लांनानै हाहैनोसै खोमा र' सबसे पहले नालेंखरखौनो एसे एख'नानै लागोनसै आं नै वाव न'नि कंक्ल' होनलायनाय मोजां माबा दुनियाव लाबोदोल' दुनियाव लाबोखांबासो ओमफ्राय आयै नै सुख शान्ति भंग दे उदैयाव गेन्द्रि समावहाय सानगोन थाब जाथोंसै ओमफ्राय जाखांनानै ओमफ्राय उदैयावनो मोजां लर सानफिनलायो आङो दा जेबो नङा एक्सपिरियेन्सखौ लादो नोङो एबार फार्स्ट माबायदि एक्सपिरियेन्सखौ लादो नोङो ओंखायनोथ' नै आयंआ आगैबायनोसै जोंहा ओइ नोंना बिदिल' आयं होनलाय आयं फुजा होनलाय बिजावजालि प्रेगनेन्ट दङ जोंहा बाहागिनि आरोना फार्स्ट गोबावजोंसो प्रेगनेन्ट जादों ओमफ्राय बिराद खुसि आरो जों बयबो बाबु उन्दैयावनो जादोंमोन हाबाया खिन्थु मा खालामनो इसोरनि लीला दा इसोरनि आशीर्बादाव
दाननानै लागोनसै आं जानो खि जानो होनगासिनो फिसाजोआ नुनानै आरोना अयभास खालामबा अयभास जायोना जाखांबासो जानांगौ बे खोथाखौ जों बुजायनानै दोननाय जायो आरोना गथ'फोरखौ जोंखौबो गोदो बिदिनो बुजायोमोन नङा होमबा पस्टार हानाय समाव खम ओरै नायनानै खम लुगैयोमोन जोंबो दा फिसाफोरखौलाय मा दाय होबावनो एसे थगायनानै बैथिंजाय बिबैजों साप्लाय होनानै फैबाय आं प्रसादाथ' आंना अलमस्ट रेडि जाबायानो सुनाफोर बेनिफ्राय नै नारें माया ना बायनानैसो लाबोखोना सोरनिफ्रायबो लाबोखोथाय आं मोनथिला बायनानै लाबोदोंदां अबस्था गैया आरोना नारेंआनो नै बिगुरानो बेसेबांबा रोजा दै इसोरखौ थगायबाय गोदै गैयैजों होननायसो जालायलांसिगोन भगबानासो रागा जोंलायलांसिगोन खोमा मादि नारें लाबोगौ सिंनि अन्दरनि बिदिखौलाय बोरैथो मिन्थिनो जों मालाय बेखौनो हाफानानै होनोसै आं उफाय गैयाना सब जाजोब्बाय खिफोर खालि समायाल' जानांसिगौ आरोना मोनायावसो होआ होमबा दै बानसोलाय दोनफैखानोसै आङो माबा माबि सुब्रबनांगौ जायो नालाय नानि नै बिहा हाखांनायजों सिथों सिथा खालामफैनायजों आरोना बिबैजों दंमोन साहा फुदुंना लोंनाय मा लोंनाय सिथों सिथा फैदो फै ओमफ्राय ओरै गेन्द्रि महाराजनोबो एसे आदार होनानै लाखानोसै आङो माइया एसे दुलसे दुलसा माबा माबि साथि बाथिनि रेडि खालामलायबाय फाला बदल ओमफ्राय आं बेखौ खालामनानै एसे स्र' जानानै लानोसैलै आंबो हैनानै फैगोनसै आं ओंखाम संनाय एसे ओमफ्राय ओरै अफ्रि एसे दङ बबेया मोननैथाय मालाबा गेजेराव खनसे मावबावदोंसोमोन नामा जायखिजाया मिक्स खालामनानै गोथाव हैनोसै जय हो आदौ नानिया बेयावनो रेडि जानानै दंखायो थ' नानि थ' सना थ' आयै उखैथारबाय बुरि हदं दं न'आवनो लाखिसिगोनसो नामाथाय बिबैया बेखौहाय बेल'खासै गैखाया फिसायानो बिमाया लाथं बेस्रा मुनु सिनायदोंना आंखौ गोसोआव दङ ना गोसोआव दंना गैया हैदे मेंगुलायबाय आं अमा आदार बेखिनि लाबोनो मुनु ना जा सानैजों जानो ना आलदा आलदा जानो लोखि फुजानि हामलायनाय बावबाय नोंसोरखौबो दिनै जोंनि दे र' गामला आलदा आलदा होनो आं दे जानानै लोखोफोरखौ फुंदो दासो फिसा बाथालसेल' जानायानो नोंना बिदि राथा खुन्थाबा जायो नामा जाम्बि जाखाव मा मोनजायाखै नानि नोंहा बेयाव जानो नानि गैलाहाय माया बेखौ उनाव खाजानायसो नंला बियो मानो बिदि हगारनानै दोनबाय थाथारखो दे जा खाख्लाव जा जाखौ दाख्लै सासे आगैया बुंदोंमोन अमानो आदार होबा नेयाबा सैमा जायो आब' होननानैहाय नोंगौ सैमा लिवलिवबानो जामाथारो जोंनाबो मालाबा सैमाफ्रा बिराद लिवलिव जायो खिन्थु दा सैमा होननायफ्रा गैया आरोना नै आसपासावबो जोंना बारिया जि हाग्रा रज'ना दंथारोहाय अखा बोथोरमोन ना दा गैया नै आरो बिमाजोंसो जाहैबाय दे बेखौ जाखांबा बेखौ जादो होमबालाय सानैजों आं नेबाय थानो सोलाबा सैमाबो गैया लोगोसेनो अमा आदार होनानै फैनानै आं बेखौ हानानै लाखाजोब्बाय आरोना नै जोगोनार भाजा एवगोन माइया आगोलाव बायनानै दोनखानायमोन ओमफ्राय नै सबाय बिमाजों आलु भाजा एवगोन भाजा आरो दहायनो दालियाबो एसे दङ फिसाजो फिसालाबो एसे सान्थि दङ एसे खुसुर खासारनो बेयावनो आं फटाफट तुल्लु खालामना लानोसै आरोना आयौ माथो मोखाङा जोंख्लाबजोबथारबायलाय है गोसोमखा मानसियालाय आरो जोंनोलाय मा बोलोना सनाफोर जों माइरंबो सुना लाखानोसै रेडिनो अम बिमानि समय जाथ'यैयावनो हरावसो नांगोन नङा होमबा फुजायाथ' सिगां समफ्रावहाय बेयाव आरोना फुरिसो जालाय लायोमोन आरोना लोखि फुजा दिनखालि ओमफ्राय हजोंहाय न'आव जोंहा बिजनियाव फुरि थुरि जाखाया माइरंखौनो ओंखामखौनो जाखायो माने ओमफ्राय बेवहाय फुरि जायोमोन आरो बांसिनानो दिनैबो बिखुनजो बिमाया जोंना ओंखाम जायाखै बियो सानसुआव रुटिसो एवनानै जादोंनो बेनिफ्राय नै दाबो रुटिखौनो जागोन बियो ओमफ्राय आंहा ओंखाम माने फिसाजोजों फिसालाजों जालाय जाखाय खयबार हाबफैयो ओंखाम संग्रानो बहा फुरि एवनानै जाबावो नङा होमबा नांला सोनाफोर बिमायाल' अनथोंसै आरोना एवनाय खामानिया माने ओरै सोलिगासिनो दं आरोना मालाबा नै मोनाबायानो माला टाइम थाङो पात्तायानो मोनस्लाबलाया आरो जोगोनाराबो लागावगासिनो दङ ओमफ्राय फिसाजोआ बेस्रा दिनै फुङाव जाखिनि बिमानि आदार जादोंमोन ना एकदम सानसे उन्दुनायबो गैया बिमानि आदारबो गैया आरोना बिमाखौ खेलें खेसें लेंबाबो मोनैनि बिदाजों दसे थाफैलायबाय नै अन्थाव बाथावनोसो ओंखारलायलांबाय आं
ओमफ्राय आंनि खामानियाबो जोब्बाय समायाबो जाबाय सनाफोर ओमफ्राय फिसा फिसौ गासिबो लाद्रा लुद्रा लानानै आङो खुलुमफैजोब्बाय आरोना खुलुमनोथ' सान्स गैखाया बिमाखौ नागारखाला नालाय नै थाङा एसे मोजां मथन भक्त खालामनो सानोबा माथो बुंबावनो बिमा लक्ष्मियाबो अनहरथोंसैल' आरोना मिन्थिखासिगोन मा रोखोमनि अबस्था जोंनिया आरोना खुलुमस्लाब मोनि बेयावसो फै आइ बाबा आबेयाव अम होनैदो जा बागै जाजों आबेखौ हमबाय थां अम होनदो थां फुजानिसो खालि मबाइल थादो आबा थां हामा थां आबेया खुलुमबाय थां मा थां फुजा ना दिनै मा लक्ष्मिनि फुजा दे थाङो थां मोजां खुलुमना फै थां हामा थां थांदो आथिङाव नङाबा खर'आव खुलुमो मबाइल नायनो आथिफ्रानो अबाय खुलुमनोनो ओमफ्राय दिनै अखाफोरा स्रां स्रांथार मा सना ओइ नै अखाफोर नानिजों गेलेनो फै ओइ नै जोंहाबो नुहुरबाय अखाफोरखौ ओइलाय मा नाहरदो बाबा जों गोदो उन्दैयावसो खम आसलि लोक्षि फुजाया बेसोमोन ना सनाफोर थख' लायै प्रसाद मागि जानाय अखानायै फुङाव उदै सागुलायनाय आरोना रोसि मोनलोङोबा गोजोननाय प्रसाद रोसिया हास्लाबलायै लेंनानै बेस्रानै दसेयानो नाङासै आरोना उन्दुलांनो बिबैनि बिसिनायावनो एसे उन्दुथ'दोंसै प्रसादखौ दायो सिखारबाफोर जाहोनोसै आरो हायाबाथ' माथो होनबावनो बेस्रा जि मेंबाय बियो उन्दुथोंसै एसे गोदोनो बिराद सागांबाय आरोना सनाफोर साहा लोङाखै सल लोंनानै लाग्रोसै आं फिसाजो उन्दुनायावनो ओमफ्राय फिसाजोआ सुबिदा होबाय जखन आङो आटाखौ बोनानै दोनखानोसै आरोना माइया ओंखाम जाया जिहेतु आटाया अबेहाय दं माया आटाया अबेहाय दं खुलाया नामावसो माया जागोन ओमफ्राय दा जुदि फुरि बानायबा फिसायाबो बारसिनखागोन आरोना ओंखायनो एसे बुरजाखौनो नानसै आङो फिसाजोखौ आं बिदि सुबिदा होगोन होननानै मिथिबा आंबो ओंखामखौ सङा मुवा आटानिनो लाहार फाहार खालामगौमोन आरोना स' दा सुबिदा होबाय जखन फटाफट खालामनानै लागोनसै आङो नाबावदो आटा र' फुथुफिनग्रोसै आं जि फिसाजोखौ फुथुदों आरो आं ओंखारफिननोनो मोनासै आरोना मायासो फुरि नानानै गावसोर एवनानै जालायलायबाय आरोना प्रसादबो हानग्रोनानै जालायलायबाय प्रसादखौ जोंहा 9टा बाजियाव बोखांदों दे सनाफोर सोर खयथायाव बोखांखो सोरबा 8थायाव नांगोन होनदों सोरबा 7:30 नांगोन होनदों होनायाथ' होबाय खिन्थु बोखांनाया 9थायाव बोखांबाय आरोना बे आं जानो आखायाव लाबाय नै बिसोरो फुरि जानो आखायाव लाबाय 9थायाव बोखांदों आंहा 9टा बारगुलायबाय आरोना फिसा गोनांनि ब्लग्स बानायनाय फिसा गोनांनि खामानि माथो बुंबावनो आरोना मावनो सानबाबो जाया बेखौ खालामनो सानबाबो जाया बेनिफ्राय हाइलरि ब्लगजों फनाव रायज्लायहरदोंमोन आङो मोनाबायबो ना थांलाय फैलाय खालामनोबो दिगदार जाबाय आरो आंनाथ' थांखाला फिसाया जाखालायानोसै साननाय बायदि बेबो जाखाया आरो बेनाबो फिसा फिसौ लानो खेंख्लें बहा फैबावनो आरोना गाबोन फुंफ्राव बेरायसिगोन होननानै बुंबाय आरोना ओमफ्राय आंनि गोदोना सानायखौ सोरबा बुंदों हाइ प्रेसारनि थाखायबो मालाबा रोदाया बेबायदि जायो होननानै आंबो एसे साननायबो फैदोंमोन आरोना दामानि गिदिं बिराद मोजांबो जागासिनो दङ होननानै बोरैबा गोसोखांनाय फैखादोंमोन दिमागाव ओमफ्राय आङो सुनानै नायनाय जायाखै आरोना नैबे मुलिफोरा जोबबा आङो सुनानै नायगोन सानदों आरोना माने एसे चेकआप खालामगोन सानदों आङो साननाया आंनावबो फैखादों गोदोना सानाया एसे नामायनानै जायखिजाया गाहायाव दंबावो थेवबो एथ'बां माबायाखै आरोना रोदानि सानायाथ' पटखरिया बिदि हामा नङा होमबा सनाफोर ओमफ्राय दा न'आव फैनानै आङो एसे बावलायलायबाय आरोना ओमफ्राय सादों सानाया खाराखै थेवब्लाबो माथो खालामनो आरोना सानायखौलाय दा सनाफोर आं दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै बेखिनिखौनो खिन्थानाय जाबाय आरोना गोदोनानि सोमोन्दैबो खिन्थानाय जाबाय आङो दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच हेपि लक्ष्मी फुजा वान्स एगेन